खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio इउटुब चेनेलाव आं गोसो गोरबोनिफ्राय स्राय दिनै गोजाम बोसोरनि जोबथा बे दिनाव आङो बरायनानै लाबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां आं मेसेज होनानै फैबाय नोंथांमोना थामनेलावनो मोनथिखाबाय बेनो जाहैबाय मा दिनै जेनाखि बांला बोसोरनि जेनाखि दिनै जोबथा सान आं बे जोबथा साननि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे आङो मेसेज हरनो होननानै फैबाय नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय नोंथांमोना जोबोद रिफ्रेश मोनगोन माइन्डफोरखौ नोंसोरनि गोसोफोरखौ नोंसोरनि सानथिफोरखौहाय नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय आरो दिनैसिमबो नोंथाङा गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय मानोना बे Btrinfostudio इउटुब चेनेलाव गोबां माखासे बिदिनो नोंथांनि जेरैखि मिथिनांगौ रोंनांगौ बुजिनांगौ गोबां माखासे बाथ्राखौ नोंथाङा मिथिनो हागोन स' अब्ला फैदो अब्ला गोबाव खालामजासे आं थार बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनोसै बांला जेनाखि दिनै गोजाम बोसोर नङा होमबा दिनै गोजाम बोसोराव जानो हागौ हयथ' नोंथांमोनहा गोजाम बोसोरखौ बिदाय होनो होननानै बिदिनो सोरबा दाउ अमा सिथारनानै गोखा गोखै खांनानै दिनै जागोन आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होगोन रंजायै बाजायै नङा होमबा सोरबा हारसिङै सोरबा साथामजों सोरबा साब्रैजों सोरबा बिदिनो ग्रुप बाय ग्रुप जानानै हयथ' निस्सय नोंथांमोना दिनै मोसागासिनो दं रंजागासिनो दङ गोजाम बोसोरावहाय थ' बेनिखायनो आङो बेखौ नोंथांमोननि गेजेराव बयनिखौबो आं खावलायनो नागिरदों जे बे गोजाम बोसोराव जेनाखि बे बोसोराव नोंथांनि गोसोआव जे सानस्रिफोर दंमोन नेगेटिभ साननाय सोरखौबा गाज्रि मोननाय साननाय सोरखौबा सन्देह खालामनाय सोरखौबा नायनो बानाय सोरखौबा नोङो माबा मोनसे गोरोन्थि बुजिफ्लांनाय बेफोरबायदि सान्थौ आरो सानस्रिफ्रा नोंहा बे बोसोराव जालांदोंब्ला दिनै नैबे जोबथा सानाव नोङो जे बेदर जादोंब्ला जौ लोंदोंबा लोंनायजों जानायजों नोङो गासैबो नोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोसो गोरबोनि सानस्रिफोरखौ ब्रेनाव हाबनानै थानाय नैबे बिबेकाव थानाय बे गासैबो सानस्रिफोरखौ नों दिनैनो बिदाय होनांसिगोन नोङो स्राय होनांसिगोन सोरखौबा गाज्रि साननाय सोरखौबा सन्देह खालामनाय सोरखौबा नेगेटिभ साननाय सोरनिबा देरनायखौ सोरनिबा माहाजोन जानायखौ सोरनिबा रां खामायनायखौ सोरनिबा मावनायखौ जुदि नोङो नोंनि गोसोआ जुदि माने हिंसा जाबाय थादोंबा नोङो दिनै गोजाम बोसोरनि बे जोबथा दिनावनो नोङो बिदाय होदो फंबायमोन बिनानावमोन आदै मादै आमाय आं गासैबो बैसोनि सुबुंफोरखौ आङो खावलायबाय मानोना बे सानस्रिया मानसिनि गोसोआव बाव जुदि रायजो जायोबा एबा नोंनि गोसो रायजोआव जुदि बे जायगा लायोबा नोंनि गासैबो खर' मेलेम बिबेक गासैबो जाजोबो बियो मानोना नोङो आवगायनो हाया जायो नोङो बेफोरबायदि सानस्रि थायोबा नोंनि मोखांफ्रा गेवा जायो मिनिस्रां खालामनो हाया जायो नोङो मोखांफ्रा नोंना गोसोम गोसोम जायो सानस्रिफ्रा नोङो खुनु रावजोंबो फ्रिलि नोङो फ्रेंकलि रायलायनो हाया जायो नोंनि मावनो लानाय खामानिफ्रा गासैबो थाबथा जालांगोन नोङो माने गुवार फिल्डआव नों बेरायनो हाला सानफ्रामबो नोङो गुसेब लामायाव गुसेब जायगायावनो थानांगौ जानानै फैनोसै दा बिदियाव नोंनि सान्थौ आरो सानस्रिफ्रा गासिबो गाज्रिसिन जालाङो दा बेनिखायनो मानसिया जुदि जोङो मोजाङै थांना थानोबा जोङो बे सान्थौ आरो सानस्रिफ्रा गुवार आरो गेबें जानांगौ बांद्राय जों मानसिखौ नेगेटिभ साननो नाङा जों जेब्लायबो पजिटिभ साननांगौ बबेबा मोनसे जों बाथ्रा मोनथिदोंबा नंगौना नङा जों बेखौ बुजिना लाग्रोनांगौ डाइरेक्ट रागा जोंनानै सोरखौबा एटाक खालामनो नागिरनाय सोरखौबा बुनो नागिरनाय बे मानसिनि आखु नङा आरो बेबायदि थायोबा नों गावनो जोबस्राङो दा बेनिखायनो बेफोरबायदि आखुखौ जोंनो मानसिनो नाङा ओंखायनो दिनैनि जेनाखि बांलानि जे जोबथा सानाव बे गोथार जेनाखि दिन होननानै आं सानना लायो स' बेनिखायनो जों मा जानांगौ बे जोंनि गोसोआव गाज्रि सानफ्लांनाय गाज्रि मोन्दांथि गाज्रि हमदांथि मालायखौ हिंसा खुलिया खालामनाय मालायजों गोरोबनो रोङै ज' खालामनो रोङै नोङो जुदि नोंनि जिउखौ दैदेननो हानाय राहा लामा लानो रोङै बेफोरबायदि दङब्ला दिनैनो दानो नोङो बे गोजाम बोसोराव गासैबो सानस्रिखौ आं दिनैनिफ्राय खुनु रावखौबो नेगेटिभ सानला आं मालाबाबो गुबुनखौ आं हिंसा खालामला आं मालाबाबो आं बेफोरबायदि नंखाय बाथ्राजों आङो गुबुनजों फेर फाथिला आं जेब्लायबो थारखौ बुंगोन नोंगौखौ बुंगोन बेफोरबायदि नों लादो आरो आं दिनै जि मावगोन समाजनि थाखाय मावगोन आंनि थाखाय मावगोन न'खरनि थाखाय मावगोन गासिनि थाखाय नायगोन रायजोनि थाखायनो मावगोन होननानै नों मोनसे गोरा मोनसे गोख्रों मोनसे नोङो सानस्रि लानानै नोङो सिगां फारसे आवगायदिंनानै नों गाबोन जेनोखि जोंहा गोदान बोसोर फैसिगोन बेनिफ्राय जे नोङो जुरिनांसिगोन थ' गाबोन गोदान भिडिअ आं मोनसे होगोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय खोब इम्परटेन्ट जागोन बे भिडिअआ स' नोंथांमोना जुदि माने आंनि चेनेलाव जुदि जुरिथ' दङब्ला नोंथांमोना थाबैनो नायबाय थाबानो जाबाय आरो बेलखौ थुना लाबानो जाबाय साबस्क्राइबाव क्लिक खालामनानै बेखौ मानोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना नायबाय थानो हागोन बाय गोबां माखासे कन्टेन्टफोर दङ आरो बेखौनो आङो खावलायबावगोन जायफोरनाखि जोंनि इउटुबार लोगोफोर आंनि बैसोनि देरसिन आरो दुइसिन आरो समान बैसोनि बिथांमोनखौबो आं गोरबोनिफ्राय खावलायगोन जे नोंथांमोनाबो बयबो मोजां मोनसे कन्टेन्ट लाबोनो नाजादो जाय कन्टेन्टखौ बै सुबुंफ्रा नायसनोब्ला
गावखौ रियेलाइज खालामनानै गावखौ सानफिननो हानानै सोरबा जुदि गाज्रि मावदोंबाबो मोजाङाव फैफिननो हानाय सोरबा जुदि लामा नायदोंबा बे लामानिफ्राय गावखौ माने मोजां मोनसे लामायाव थांनानै गावनि जिउखौ दैदेननाय न'खरखौ दैदेननाय बेनि लामा लानो हाथों आं बेखिनिखौ मिजिंथिदों मानोना नैबेनो जोंनि थाखाय दिन जेनोखि बांलानि दिनै जोबथा सान नङा होमबा गोजाम बोसोरनि स' बे बोसोराव जों गासैखौबो गारजोबनांगोन जोंनि गोसोनि गाज्रि साननाय गाज्रि मोन्दांथि माबा मोनसे खालामनाय थगाय थसि खालामनाय माबा मोनसे बेबहारखौ जोङो बे समाव गारदो नङाबा बेफोरबायदि बेबहार बेफोरबायदि सानथि बेफोरबायदि मोन्दांथियानो नोंनि जिउखौबो स्पइल खालामजोबगोन नोंनि न'खरखौबो स्पइल खालामजोबगोन जे नोंनो फिसा फिसौजोंबो मोखां दिन्थिनो हायै बे अबस्थायाव नोङो जागोन स' बिनिखायनो आंनि गोरबोनिफ्राय आं नोंसोरखौ आंनि आंगोनि साननानै गासैबो जोंनि बर' सुबुं एबा बर' माहारिखौनो आं खावलायदों गोरबोनिफ्राय बे Btrinfostudio इउटुब चेनेलनि गेजेरजों अननानै बयबो गोसोआव गोथार मोनसे सानस्रि गाबोननि दिनाव लानो नाजादो स' दिनैनो गासैबो जेसेबांनाखि नोङो दाय दु मावफ्लांदोंमोन गोरोन्थि सानफ्लांदोंमोन माबा मोनसे जादोंमोन बे गासैखौबो नों दिनैनो गारनो नाजानानै गोदान सानथि जोनोम होनो थाखाय रेडि जाखादो स' मिजिंथिदों दिनैनि दिनाव नोंथांमोनहा दिनै रंजादों अमा सिथारदों दाउ सिथारदों बेदर सिथारदों गोखा गोखै जादों अके मोजां मोजां जानो हाथों रावबो नांलाय खमलाय दा जाथों बयबो मिनि खुसि रंजानो हाथों न'खरफ्राव दावराव दावसि जाथों बयनिबो संसारा गोजोन जाथों आं बेखिनि मिजिंथिनानै आंनि दिनै बे भिडिअखौ बावनो फोजोबबाय लोगोफोर आरो गाबोननि भिडिअ फैगासिनो बेखौ नायनो बाव एकदम मस्ट इम्परटेन्ट फर इउर लाइफनि थाखाय स' थेंक इउ लोगोफोर बाय बाय